जाबाय गोजांदो। अन खालाम। सपन दास। लामाबो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोरबोनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसेनो दिनैनि से मागो फोरबोनिबो नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आं लोगोआव जेबो लाबोफानाय जायाखैमोन, गामियावनो बाथौ मन्दिरावसो दंफैयोमोन। जोंहा फंबाय नरुना सारनि न'खौ आन्दायनानै थाफैनायाव, सारनि न'खौ दिन्थिनो खारबोनायाव आं जेबो लाबोफानाय जायासै। बेनिखायनो आं बेयाव सेयाराव जिरायनायावनो दोंसे खन्थाइ लिरब्रबदोंमोन, बेखौनो फरायनोसै। खन्थाइनि सोदोबफोरखौ फाहामनांगौ होननानै आं सानो, बेनिखायनो गोरोन्थि जायोब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आंनि खन्थाइनि मुं आन्दायनाय मिजिं। गावदां आगरनि गोरबो हाबिला, खैसारि समनि फालांगि नोजोराव गावख्रुबलांबाय आंनि गोरबो गंसे। अन्थाइनिख्रुइबो गोरासिन, बरफनिख्रुइबो सुहाबसिनमोन। दायना बादि नोंनि मोखाङाव सावग्लिजानाय गोरबो गंसे हांगार फिथरनि महर लाबाय। दोंसे लामाजों स्रेङै थाबायबोनाय गावख्रानांनाय बुब्लिया खमायना बारा बारा। गोथां मिजिं खमाय। फोरखौ फोथैनानै जाबाय जाबाय। थाइनै मेगनजों गसरनानै मोदै लिरजाथोंसै दोंसे सल' नेवसिजानायनि बिमुंजों। गारबोनाय समनि एरखांनाय सावगारिफोरा रायखसे गोरबो मिनिग्लाबनायाव दिनै गावखौ दोनखुमादों गोरबो फांथेना। खोमसि हराव एसेल' सोरांजों जोंथिनाय सांग्रेमा बायदि फोथैजानाय गोरबोखौ जों जिउ होफिननो नाजासेयावबो फेलें जानांदों। सोबख'जानाय बिखा गंसे अननाय दिखारनां दुखुनि दोंसे सल' सोर खोनासंगोन? लाथिख' गोरबो मोन्दांथिनि रोजोबथाय। गोजोन्थों। खन्थाइया एसेयावनो जोब्बाय।